Oy bro, दै बथल सोलाय एकदम गुसु नायना हरलै माथो गरमानो थानाला दखानि फैसाखौ दायो होनोसैलै Are bro, neng behaisो? औलै bro, गरमखायनो अबाव थानो अबाव मानो बे जिरायफैदों आं ओमफ्राय bro, एग्जामफ्रा माबोरै थांखो? मोजाङैनो जाबाय दा? जेनेतेनेलै bro, मा जायो रिजाल्टआवसो मिथिसिगोन पास जायोना फेल जायो थौदो bro, होमबा थांथ'लायनोसै खोमा? थ'दो होमबालाय Hi. नै सोरनि SMS फैलायखो जाखो हेल' सोरमोनलाय आंसो माने सोर आंसो आं सिनाय हादिया दे सिनायनो नाजालाय सोर आङो ब्लक खालामनोसै ओइ रना दे बुंदो होमबा सरि हा नोंखौ डिस्टार्ब खालामनायनि थाखाय मानो आङो नोंनि नाम्बारखौ फेसबुकनिफ्रायसो लादोंमोन माबाफोर खामानि दंमोन नामा आंजों उनाव बुंनोसै बाय ओइ बुंलाय ओइ हेल' थै जियानो जाया उन्दुना लानोसैलै आं Hello, good morning. हा बेरेफुंजा सोरनि SMS फैलायखोब्रा नै बेसो हरलायबाय माथो हेल' गुड मर्निं सिखारबाय नामा औ दासो सिखारदो मा खालामगासिनो दालाय नोंजोंनो SMS गेलेगासिनो ओमफ्राय बुंमारलाय नों सोर
सिमेन्ट सापरिनि Oh, nice name. जोबोद गोदै मुं. होमबा दोनथ'लायनोसै खोमा. Bye. दे